मुलुगनां आइजो सान आरो बड'लेण्डजों लोगोसे आसामनि, भारतनि आरो मुलुगनि गासैबो आइजोफोरनिसिम आङो गाहाम हामलायनाय बावदों आरो अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबदों जे थांनाय समफ्राव जेरैबायदि आइजोफ्रा बायदिसिना जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों, बायदिसिना मोगा मोगि जानो गोनां जादों, बेफोर थासारिया जाहाथे अराय समनि थाखाय जोबलाङो, बिनि थाखाय आङो आर'ज गाबगोन। जोंनि माहारियावबो माहारि जौगानायाव, माहारि रैखाथिनि सोमावसारनायाव आइजोफोरनि गोबां बिहोमा दङ आरो आइजोफ्रा दिनैसिमबो सोमावसारनायनिफ्राय लानानै न'खर सामलायनाय, जोंनि समाजखौ दानाय जेरावबो गोख्रोङै बाहागो लानानै दङ। आं गासैबो आइजोफोरनिसिम साबायखर बावो, जाय बिथांमोना बिभिन्न' महरै, बिमा महरै एबा बायदिसिना दैदेनगिरि महरै बिभिन्न' महर लानानै समाजखौ दैदेननायाव जेरैबायदि बिथांमोना बिहोमा लाहोदों एबा बाहागो लादों, बेनि थाखाय आं बिथांमोननो साबायखर बावो। दिनै इउपिपिएलनि जोंनि आइजो सेला चिरां जिल्लायाव सेन्ट्रेलि मोनसे आइजो सानखौ गिदिरै फालिदों। जों बेवहाय बयबो बाहागो लानो फैदों आरो दायो थुक्राझार बालिपारायाव मोनसे हेन्डलुम क्लास्टार सेन्टार दिनै गायसनदों। बे ओनसोलनि आइजोफ्रा बाहेरायाव थाङालासिनो गावनि जायगायावनो थानानै दानाय लुनायनि गेजेरजों बोरैहाय रां खामायनो हायो, बिनि थाखाय मोनसे बेवहाय हाबाफारि लानाय जादों। आं मिजिं थिदों बे क्लास्टार सेन्टाराव बे ओनसोलनि गासैबो आइजोफ्रा बाहागो लानो हागोन आरो बेनि गेजेरजोंनो दानाय लुनाय हाबाफारियाव बिथांमोनाबो जरित' जानानै बाहागो लानानै गावबा गावनि न'खरनि रांखान्थिखौ गोख्रों खालामनो हागोन। सार, गुबुन रायजोनिफ्राय बड'लेण्डआव गोबां जोंनि बर'नि गानग्रा जोमग्रा हाबफैयो, नाथाय बियो थोजासे बियो गैया नामा गोबाव जोंनियाव? समनिफ्रायनो जादों, मानोना दानाय लुनाया जोंनियाव जेला खमायलांबाय, बे बाहेरनिफ्राय फैयो। दा बेनिखायनो थांनाय बोसोरनिफ्राय जों गोबां क्लास्टार गायसननायखौ आखायाव लादों आरो देग्लायबो जोङो क्लास्टार गायसनदों, फैगोन बोसोरावबो गायसनगोन। 3 लाख जोंनियाव जि दाग्रा आइजोफोर दङ आरो बेनि बांसिनानो जोंनि माहारिनि। दा बे 3 लाख जि दाग्राखौ जोङो बोरैहाय बारायनो हायो आरो बे 3 लाखआ बोरैहाय दानाय लुनायाव मुखुब जानानै बिथांमोना रांखान्थिखौ गोख्रों खालामनो हायो, बेखौ नोजोर बोनानै जोङो हेन्डलुम मिसन मोनसे जागायदों आरो बे हेन्डलुम मिसननि गेजेरजोंनो रांखान्थि जौगानायनि थाखाय आइजोफ्रा बोरैहाय हाबा मावनो हायो, बेखौ जोङो मोगथाङाव महर होनो थाखाय।